लोगोफोर जोंथ' पाकिस्तान आरो इन्डियानि गेजेराव जि दावहा बा एस्केलेशन बा माने क्रस फायारिं बेखौ दोनथ'जानो बादोंमोन बबेखानि बे हादरनि थाखायबो खहा गोनां नाथाय आमेरिकानि बार बार बुंनायनि थाखाय जानो हागौ इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव सीज फायार जाबाय नाथाय नोंथाङा सानना सीज फायार माने दावहाया जोब्बाय बेबायदि नङा सीज फायारनि ओंथिया जाबाय मा दसे समनि थाखाय सानसे साननैनि थाखाय मा दोनथ'दोंसो आरो बेवहाय सर्त थागोन बेवहाय माबा मोनसे सर्त थागोन इन्डियानि पाकिस्ताननिबो थागोन बै सर्त हिसाबै मा जागोन जुदि पाकिस्ताना इन्डियानि सर्तखौ मानियो फिन एस्केलेशन बा दावहाया बा फिन गावलायनाया जाफिननाय नङा नाथाय बे सर्तखौ जुदि मानियाबा फिन दावहाया जाफिनगोन बा फिन मा जागोन गिलु बालु थासारिया फैफिनगोन बेबायदि जों साननो हायो मात्र 48 घन्टा 12 मेसिम मोन्नैबो हादरनि डिजिएमओनि गेजेराव सावरायनाय जागोन आरो बे डिजिएमओनि सावरायनायनि उनावबो जुदि पाकिस्ताना बै सर्तफोरखौ जुदि सेफायो अब्ला फिन मा जागोन सीजफायारनि उल्लंघना जाफिनगोन आरो फिन सीजफायार नामनि जेबो मिनिं थानाय नङा आरो फिन मोननै हादरनि गेजेराव गिख्रंथाव थासारिया फैफिनगोन आरो इन्डिया मा सर्त लाखिदों बेखौ बे सीजफायार जानायाव मा सर्त लाखिदों बै सर्तखौनो आं नोंथांनो खिन्थानो नागिरदों मोनसे सर्तआ जाबाय Indus Water Treaty बेखौ इन्डिया मा खालामदों बे इंडास वाटर ट्रिटिखौ इन्डिया मा खालामदों सासपेन्ड खालामदों बेयो कन्टिनिउ थागोन आरो मोनसेया जाहैबाय मा जायखिजाया रोखोमनि टेररिस्ट एटाक बा जिखुनु टेररिज्म माने बिसोरनि आर्मियानो जा गुबुन रोखोमनि मानसियानो जि टेररिज्म खालामा मानो बैखौ मा होनना कन्सिडार खालामनाय जागोन एक्ट अफ वार That means जुदि फिउचाराव बेबादि जि टेररिज्म बेबादि टेरर एटाक जिखुनु टाइपनि आरो जाबादि पहलगाम एटाक जादोंमोन बेबायदिनि थाखाय इन्डिया मा खालामगोन बेखौ दावहा होननानै सानना लागोन आरो बिनि थाखाय इन्डिया मा फिननाय होगोन रिप्लाय होगोन आरो सिगांनि बायदि धैर्य हमनानै थांनाय 70 इयार्सआव बेखौ धैर्य हमै थाबबाय थादोंमोन इन्डिया नाथाय बेबादि बेबाराव जानाय नंलिया बेबादि सुक्तिखौ इन्डिया होदों बेबादि सर्तखौ सुक्ति नङा सर्तखौ इन्डिया होदों आरो बे सर्तखौ जुदि पाकिस्ताना मानिनो हाया अब्ला फिन मोन्नैबो हादरनि गेजेराव एखे कन्डिशनानो जाफिनगोन डेट मिन्स बेनि ओंथिया जाबाय मा पाकिस्ताना जेसेबांखिनि टेररिस्ट दङ बा बिसोर जेरै हाफिज सईदखौनो बुं बा गुबुन गुबुन आरो जायफोर लाश्कारि तैयबा जैश ए मोहम्मद हिजबुल मुजाहिदीन गुबुन जि रोखोमनियानो दङ मानो गासैखौबो फोजोबस्रांनांगोन आरो जुदि बेबायदि खालामा अब्ला इन्डिया बेखौ एक्ट अफ टेररिज्म माने एक्ट अफ वार होननानै सानना लागोन थामहिनबा इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव बे जि सीजफायार जादों बे सीजफायारा जेबो मिनिं गैया मानोना पाकिस्ताना माब्लाबाबो बै टेररिस्टफोरखौ एलईटी लाश्कारि तैयबा हिजबुल मुजाहिदीन एचएम आरो मोनसेया जाहैबाय मा मोनसेया जाहैबाय जेईएम मोनसेया जाहैबाय जैश ए मोहम्मद आरो बिनि अनगायैबो जेसेबां टेररिस्ट ग्रुप दङ बैफोरखौ बिसोरो फोजोबस्रांनांगोन बे जाबाय इन्डियानि सर्त नाथाय पाकिस्ताना मा बेखौ मावनो हागोन नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय पाकिस्ताना बेबायदि मावनो हानाया इम्पसिबल बिनिखायनो बे जि 48 आवार्सनि जि सीजफायार खारन 12 मे खालि मोन्नैबो हादरनि डिजिएमओनि गेजेराव फिन सावरायनाय जागोन आरो बेवहाय इन्डिया थारैनो गावनि बुंनांगौखौ सर्तखौ लाखिगोन आरो बै सर्तखौ बिसोरो मानिनो हानांगोन बिनिखायनो एस जयशंकर बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों सीजफायार जादों नंगौ नाथाय टेररिज्मनि हेंथायै इन्डियानि जि एक्सन बे कन्टिनिउ थाबाय थागोन डेट मिन्स जों ओरैबायदि सानना लानो हागो जोङो अपारेशन सिन्दुर बेयो अपारेशन जि सिन्दुर बेयो जोबाखै बे कन्टिनिउ सोलिबायानो थागोन आं बेबायदि सानना लादों आरो